guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दिनैहाय आरो दिवालीनि थाखाय फुजानि बुस्थुफोर बायनो फैलायबाय ओमफ्रायहाय दायो मा बायनाय जायो मानाय जायो गासिबो नोंथांमोननो दिन्थिगोन आङो स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदु बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै फुजानि बाजारा लानानै फैबाय बारा दिन्थिबाय थायासै आङो बाजाराव ओरैबायदि भिरमोन ओमफ्रायहाय आं बारा भिडिअ लाबाय थायासै नै दायो मोनफैखांनानैहाय ड्रेस चेन्ज खालामबाय ड्रेस चेन्ज खालामनानैहाय रंग'लि बानायबाय नै दायो लामा माने मेन एन्ट्रेन्सनिखौ बानायदों नालाय थ' बेयावहा बारा एसेबां साजायला रंग'लिखौल' बानायनानै साखि सावनोसै आरो बाहेरावहाय नै गाइस जाबाय आरो ना दरखं मोखांनिया साखि जालायबानो जाबाय आरो नै एबारै बे मन्दिर खाथिनिखौ बानायनोसै आरो ना बेखौहाय आङो फट' मोनसे दिहुननानै लाबाय थ' फट' मोनसे दिहुननानै बेखौ नायै बानायगासिनो आरो ना फार्स्ट टाइम आं बिदि रंग'लिखौहाय बिदि बानायदों आरो ना माने रेडिमेडथ' नङा नालाय आखाइजों आं बानायनाया फार्स्ट टाइम थ' एसेबां मोजांबो जायासै आरो आं गावखौ फार्स्ट टाइम होननानै मोजांबो मोनदों आरो ना बाङाय नायदो नै आधा जाबाय आरो ना आधाया जाबाय ओमफ्राय दा बाखि दंबावो माबोरै नुदों कमेन्ट सेक्सनाव खिथाहर माने एक्जेक्ट डिजाइन आं बिदि नायाखैमोन आरो ना दावरायनिया बिदि साखि होननानै जलायनायसोमोन आरो ओमफ्राय दा आं मा बानायबावनो सानबाय ओमफ्राय बेयावहा मोनसे साखिखौनो बानायना होनोसै होननानै सानबाय आङो अरेन्ज कालारजों बाउन्डारिखौ फिलआप खालामबाय आरो ना ओमफ्राय बिनि उनावहाय बे साखिनि सिंनिखौ येल्ल' कालार होबाय ओमफ्राय येल्ल' कालार होखांनानै बै साइडनि मोननैखौ ग्रिन कालार होनांगौमोन आरो ना ओमफ्राय ग्रिन कालार गैयिखाय नैबेखौनो होबाय आङो जेने थेने हुगारबाबो जायासै ओमफ्राय नैबे साखिनि अर जोंनाया बेखौ गोलावद्राय जादों होननानै आरो खोमोरफिननानै नै गुसुं खालामबाय आरो ना आङो ओमफ्रायहाय जाबाय साखि आखिखांबाय नालाय जाबाय ओमफ्राय दा गाहायावहा माने आधा नुबाय थादोंमोन आरो ना फुरा जानाय बायदि नुवाखैमोन ओमफ्राय आनैया जि मिनिबाय आरो ना गावहाथ' रोंखाया बानायनो मालाय एफा खस्थ' बानायनायखौबो बुंबाय गोदनाया फिसा जादों होननानै नोंथांमोना खिथाहरलाय गोदनाया फिसा जादों नामा दावरायनिया थ' आङो खस्थ' मस्थ' हेपि दिवालीखौबो लिरबाय हेपि दिवाली लिरनायाबो ओरैबायदि खस्थ' बथलनिया बोरैबा बुरजा फैयो मालाबा एसे फैयो बिदि आरोना बिराद खस्थ' मस्थ'यै लिरबाय आङो उपाय गैया रंग'लिया कमप्लिट जाबाय आरो ना बिनिफ्राय हेपि दिवाली लिरखांनायनि उनावसो कमप्लिट जानाय बायदि मोनबाय आङो बेखायनो बिबारजोंसो आङो डिजाइन बानायनायनि खोथामोन थ' मेरला बिबार दङ आरो ना थ' बेखौहाय आङो बेखौ कभार आप खालामजोब्बाय एसे लांदां नुनायखाय माबाखौ फ्लरखौ नै बिदि खालामबाय आरो ना ओमफ्राय गलाप फुलबो सब बिसखानाय दंमोन ओमफ्राय बेखौहाय बाउन्डारि बायदि होनानै होबाय आरो हेपि दिवाली लिरनाया बारा मोजां जायासै आरो दा बियो ओमफ्रायहाय नै दावराय आखिनाया माबोरै जादों कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो गोदो उन्दैयाव आखिनो रोंथारामोन आं ओमफ्राय दा माबा गावखौनो एसे आखिनो गोरों बायदि नुलायलायदों माथो माबायदि मोजां नुदोंना नुवाखै कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय हेपि दिवाली लिरनाया डेक'रेसन होनायनिया So guys, ओरैबायदि मेंबाय दायो आङो रेडि जानानै लानोसै
फुजा होनो थाखाय माखासेथ' होखांनायलाय बे लेट जाबाय आरोना बिबारखौ बानायनायावनो रोङा नालाय एसे टाइम लायो थ' दायो आङो फ्रेश जाहैनानै देलायहैनोसै नै दायो होखांबाय ओमफ्रायहाय दिनैबो 4 बोसोर पुराना गस्लाखौ गानलायबाय आरोना दिवाली होननानै गांसेबो बायाखै गस्ला ओमफ्राय दख'नाथ' आङो दख'नाखौबो बिराद बायो गोबावथार जाखाबायमोन दाख्लै आब' फुजिनिफ्राय मोनसे लाबोदों बिबार ब्रेन्डनिफ्राय नोंथांमोना नुखाबाय जानांगौ भिडिअआवहाय ओमफ्रायहाय सानबि ब्रेन्डनिफ्राय मोननैसो दख'ना सफैनानै दङ आरो लोगोसे मोनसे ब्रेन्डनिफ्रायबो दंबावो मैना ब्रेन्ड थ' आं दिनैहाय दख'नाखौ गानासै नैबेखौनो गानबाय आङो सालवारखौहाय माबोरै नुदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनानै दाबाव